तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय खावलिनि नारायणपुराव थांनाय रबिबारखालि हरनि समाव न' फारसे गिदिंना फैफिननाय दयाल दास मुंनि सासे सुबुंखौ सिनाय मोनि दुथांफोरा गोबाव हाथियारजों इनायै दानथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। आफगानिस्ताननि मिरु थावनि काबुलखौ तालिबान उदखारि हानजाया गावसिनि दखलाव लानो हानायनि उनाव हादोरानो तालिबान उदखारि हानजानि आखायाव थांबाय। बेनि उनावनो आफगानिस्ताननि हादोरगिरि आशरफ घानीआ हादोरखौ नागारनानै गुबुन हादोराव आश्रय लाहैदों। मेघालयआव एसएनएलसी बिग्रायारि हानजानि दैदेनगिरिखौ इनकाउन्टार खालामनाय जाथायखौ लानानै रायजोआव दुंहाव थासारि सोमजिदों। एसएनएलसी बिग्रायारि हानजानि दैदेनगिरि चेस्टारफील्ड थांखिखौ इनकाउन्टार खालामनायनि हेंथायै सोमावसारगिरिफोरा दुंहाव थासारि सोमजिहोयो। बेराफारसे बे जाथायखौ लानानैनो मेघालयनि नखर मन्थ्रि लाकमेन रिम्बुआ गावनि बिबानखौ नागारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बेलगुरि गामिनि थागिबि लेनिन बसुमतारी आरो सन्जिता बसुमतारीनि सासेल' फिसाजो 3 बोसोर बैसोनि क्रिस्टिलिना बसुमतारीया सोलिफु बोसोरनि मे दाननिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिगासिनो दङ। क्रिस्टिलिना बसुमतारीनि गाहाम फाहामथायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम रांखान्थि अनसुंथाइनि थाखाय आरज गाबहरदों। बाक्सानि मुसलपुराव थानाय डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव गं 7 बिसना गोनां आइसिइउ खथाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मन्थ्रि इउजि ब्रह्म मोनहा।